Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel big update नोंथांमोननि गासैबो selection processआ फैजोबबाय एडमिट डाउनलोड खालामदो बेनो जाबाय CRPF so बेनिफ्राय physical टेस्टआ जागासिगोन डेट ओंखारबाय आसाम पुलिस अफिशियेल साइटआ मेंटेनेन्स जागासिनो दं नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट आपकामिं फैनानै चान्सेस एन्ड बेनिफ्राय SSC-MTS आव physical टेस्ट दंना गैया बेनिफ्राय नोंथांमोननि आसामनि साख्रि 35,000 बे जाबाय एडुकेशन डिपार्टमेन्टआव दा बेनि सायाव मा डिटेल्स दङ नोंथांमोना जोबनायथिं नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट्स मोननो हागोन लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनबाय थानो हागोन दा जोङो फार्स्टआव CRPF नि अफिशियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो थांनाय बाराव मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे 2,000 नि बारा भेकेन्सिस ओंखारदोंमोन ट्रेड्समेन ओंखारदोंमोन टेक्निकेलाव ओंखारदोंमन दा बिनि फिजिकल टेस्टनि नटिस फैबाय नोंथांमोना बे 2,000 पस्टआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन स' बिनि फिजिकल टेस्ट गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय आरो एडमिटबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन दा बे माब्लानिफ्राय जामारगोन जों बेखौ नायनोसै मानोना जोबोर सर्ट प्रसेसनि गेजेरजों थाबनो साख्रि मोनगोन नोंथांमोननि CRPF नोंथांमोना बे साख्रि कनस्टेबलाव दा बे जाबाय अफिशियेल नटिस दा बेयाव ओरैबायदि बुंदों बिथांमोना जे सेकेन्ड नाम्बाराव नायबानो जाबाय गासैबो स्टेजआ सानसेयावनो जाजोबसिगोन जोबोर मोजां सानसेयावनो गासैबो जोबगोन आरो नोंथांमोना थाबनो साख्रि मोनगोन बेनो जाबाय फिजिकल टेस्ट नोंथांमोना फार्स्टआवनो जागोन PST खौ सुगोन बेनिफ्राय फिजिकल टेस्ट बेनिफ्राय खारखांनाय लोगो लोगोनो ट्रेड टेस्ट लागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो लास्टआव मेडिकेल नोंथांमोनखौ टेस्ट खालामनानै स' नोंथांमोना माने लोगो लोगो साख्रि मोननायनि लामायाव थांगासिनो दं माने सर्ट प्रसेस सानसेयावनो गासैबो जाजोबगोन 10 जुलाइनिफ्राय स्टार्ट जासिगोन 10 जुलाइनिफ्राय नोंथांमोना जागायसिगोन फिजिकल टेस्टआ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एडमिट डाउनलड खालामनायनि डेटआ बेनोमोन जे 25 जुननिफ्राय 24 जुलाइसिम एडमिट नोंथांमोना बे लिंकआव डाउनलड खालामनो हासिगोन माने दायो एडमिटआ होबाय नोंथांमोना चेक खालामदो जायफ्रा खालामाखैमोन खालामबानो जाबाय बेनिफ्राय जेराव फिजिकल टेस्टनि डेट दङ जायगा नाम दङ बाव थांनानै नोंथांमोना गासैबो ट्रेड टेस्ट मेडिकेल टेस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकल टेस्टखौ होदो बेनिफ्राय थाबैनो साख्रिखौ मोनसिगोन दा बेनिफ्राय जों एडमिट नायनोबा नैबे एडमिट कार्डआ बेयाव खनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो गाव गावनि इउजार आइडिखौ होनानै केपसा क'डखौ होनानै लगइन खालामबानो एडमिट मोनगोन जुदि आइडि गोमाबायब्ला नोंथांमोना फरगट इउजार आइडि दङ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना रिकभारि खालामनानै एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय मानोना पस्टआ जोबोर बुरजा मोननायनि चान्सआ दङ मानोना सर्ट प्रसेसआवनो नोंथांमोननि साख्रिया जागोन देन थांसै जों दानिया आसाम पुलिस दा आसाम पुलिसखौ लानानै गोबां सोंनाय फिननाय जागासिनो दङ जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ माब्ला जामारगोन चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन जुलाइआव जागोन होननानै नाथाय लोगोफोर दा जों साइडआव थांनाय लोगो लोगो मोनसे बेबायदि मोनगोन SLPRB साइडआ दायो मेंटेनेन्स जागासिनो दङ मानोना बिथांमोना जानो हागौ मोनसे अफिसियेल नटिस हरगोन जानांगौ थाबैनो बिथांमोना बुंखादोंमोन जे जुलाइ खाथियाव मोनसे नटिस फैगोन होननानै फिजिकेल टेस्टखौ कन्डाक्ट खालामनो हागोन ना हामारा होननानै जुदि गासैबो फिल्डआ जुदि दैबाना जायोबा फिजिकेल टेस्टआ जुलाइआव जाया आरो जुदि बोथोरा मोजां कन्डिसनबा बिथांमोना फिजिकेल टेस्टखौ कन्डाक्ट खालामनो नाजागोन मानोना अक्ट'बर नभेम्बराव इलेक्सन दङ बिनि सिगां बिथांमोना रिलिखौहाय खालामनो हानायनि चान्सआ दङ दा नेथ'दो दायो हमना ला 4 PM आव खालामदोंमोन साइटखौ नायदोंमोन अब्ला साइटआ मेंटेनेन्स जागासिनो दङ आरो जुदि नोंथांमोना ट्राइ खालामनोबा ट्राइ खालामबाय था मोनसेनाव मोनसे आपडेट मोननायनि चान्सेसआ दङ दानिया जों थांसै बेनो जाबाय SSC दा SSC आव रिसेन्टलि गोदान साख्रि ओंखारदों आरो दाख्लैबो कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल ओंखारदों कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलाव 17,000 भेकेन्सि आरोबाव SSC-MTS आव नोंथांमोना मोनदों माने मोननै गोदान पस्ट MTS आवहाय नोंथांमोना फिन खनसेबाव 8,000 नि बारा भेकेन्सि दा बेयाव एग्जामा सानसेयावनो जागोन नामा गोबां कुइसन जादों खायसे भिडिअ नायजोबाखै बेखायनो नायजोब अब्लानो बुजिगोन दा SSC-MTS आव मिनिमाम 10 पास खालामबानो SSC-MTS हाबलदार पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बिनि एप्लाइ जागायबाय लास्ट डेटआ 31 जुलाइ एग्जाम अक्ट'बर नभेम्बराव गुवाहाटियाव जागोन बरजारावहाय स' बेयाव थांनानै एग्जाम होदो बेनिफ्राय डाइरेक्ट काट अफ लानानै MTS आव डाइरेक्ट साख्रि स' MTS आव रानिं गैया फिजिकेल गैया नाथाय हाबलदार पस्टआव नोंथांमोना फिजिकेल टेस्ट दङ MTS आव डाइरेक्ट काट अफ लानानै 180 नि गेजेराव 100+ थांनाय रेकर्ड दङ स' बेखौ नोंथांमोना मोजां होबानो जाबाय माने मोनसे एग्जामाव नोंथांमोना कुइसना कारेक्ट जाबानो 3 मार्क्स मोनखायो स' बेखायनो हाबलदार पस्टआवबो सेम मार्क्स बेनिफ्राय जास्ट फिजिकेल टेस्ट दं हाबलदाराव थाबायनाय बेनो जाबाय 1600 मिटार्सखौ थाबायनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 1 km खौहाय थाबायनांगोन देन एग्जामा स' एग्जामा सानसेयावनो जागोन एग्जामखौ ओरैबायदि लागोन सिलेबास दंखायो सेसन वाइसआव लायो माने खनसे जिरायनायावनो एग्जामा सेसन 1 आरो 2 मोननैबो जाखागोन फार्स्टनि सेसनाव नोंथांमोना साबजेक्टखौ नायना ला 45 मिनिट्स मोनगोन स' बेखौ साबमिट खालामनाय लोगो लोगोनो सेसन 2आ डाइरेक्ट ओंखारबोगोन आरो बेयाव नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे हाबानो 3 मोनगोन आरो बेनिफ्राय मोनसे रं जाबानो 1 माइनास थांगोन माने नेगेटिभ मार्किं दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो थांनाय बाराव 100+ काट अफ थांदों बेखौ मोजां होबानो जाबाय एबारे पस्टआ बुरजा नोंथांमोना सिलेबासबो दंखायो बेखौ
स्क्रिनशट खालामना लानो हागोन एबा PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन थ' नोंथांमोना फिजिकेल टेस्ट हाबोल्दाराव थाबायनाय दङ 1600 मिटार्सखौहाय 15 मिनिट्सआव थाबायनांगोन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 1 kmखौहाय 20 मिनिट्सआव थाबायनांगोन स' बेनिफ्राय हाइटआ जोबोर खम बेनिफ्राय खम दंबावो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जोंनि ST आ रेहाय दङ दा बैसो होनोबा 18 निफ्राय 25 MTS आव बेनिफ्राय हाबोल्दाराव 18 निफ्राय 27 प्लास 5 इयार्स नोंथांमोना दाजाबनो हायो 32 इयार्ससिम हाबोल्दाराव बेनिफ्राय जोंनि MTS आव 30 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन मेडिकेल टेस्ट गैया नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट साख्रि जायफ्रानोखि मोजां खाफाल थ' डाइरेक्ट नोंथांमोना साख्रि मोनगोन सेन्ट्रेल लेभेलनि बेनिफ्राय सेसन 1 एन्ड सेसन 2 नि मार्क्सआ दाजाबगोन बेनिफ्राय नर्मेलाइजबो दङ बेनिफ्राय आसामनि साख्रि बेनो जाबाय टिचिं एबा टिचार्सफोरनि दा जाय बिथांमोना SSC नि आन्दाराव एबा सर्ब शिक्षा अभियाननि आन्दाराव कन्ट्रेक्चुवेल फोरोंगिरि मावबायगासिनो दंमोन सिगांनिफ्रायनो बिथांमोनखौ माखासे स्पेशल ड्राइभनि गेजेरजों साख्रि होनो लागासिनो दङ दा बिथांमोना आपडेट होबाय चिफ मिनिस्टारा आरो बिथाङा प्रेसमिटबो होबाय आरो लोगोसे निउस पेपाराव फैबाय जे 30,000 SSC नि आन्दाराव मावखानायफोरा स' बिथांमोना माखासे प्रसेसनि गेजेरजों सेलारि PF बेनिफ्राय गोबां रोखोमनि प्रसेसजोंहाय साख्रि मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जाय नोंथांमोना मावदों थ' नोंथांमोना आपडेट नायबाय थाबानो जाबाय CM निखौहाय एन्ड बेनिफ्राय जेब्ला जायो प्रसेसा नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनगोन एन्ड जायफ्रा रिसेन्टलि टेट पास जादोंमोन नोंथांमोना गुबुन पस्टआव माखासे सिलेक्सन प्रसेसनि गेजेरजोंहाय साख्रि मोनगोन होननानै बिथांमोना फोसावदों दा नेक्स्टआव आपडेटखौ नेदो जेब्ला गोदान आपडेट फैयो नोंथांमोना चेनेलावहाय मोननो हागोन